राजीब बांगाला बेसेबां भट मोनगोन आं दिनै बुंनो शान्तिनगराव 8,000 बाङालि दं 8,000 बाङालियाव दिनै 6,000ल' फल जागोन 6,000 फल जागोन बेवहाय जों 3,500 भट मोनगोन दिनैहाय राजीब बांगाल हिसाबै 2,000 भट मोनगोन बर' भट 1,500 मोनगोन सावथाल भट 1,000 मोनगोन नेपालि भट 1,000 मोनगोन बिनि भटआ दिनै 7,500 बारा 8,000 7,000 बारा आरो बे क'क्राझारनि बेंगलिफोरखौ लानानै राजनिति खालामनो नागिरदों बे बेंगलिफ्रा खेबनै थुबाबो देरहाया मानो होनबा 8 लाखनि बिथोराव 7 लाख माबा 7,000ल'सो फल जागोन डाबल बुयोबा 14,000 देरहायो नामा बेजों देरहाया थांनाय एमपि इलेक्सनाव जों 19,000 मोनदों बिपिएफनि दानि थासारिया जोबोद मोजां दा जोङो बेवहाय जों क'क्राझार हिसाबै 12था समस्ति दं सिभिल जिल्ला हिसाबै दिनै 12थाबो देरहानायनि मोनसे पजिसना फैबाय इउपिपिएलआथ' थांनाय 2020आवबो मोनसेल' देरहाखादोंमोन दाबो बेवहाय रबिराम नार्जारि सार गसंनानै बे उकिल मुसाहारिनि नामा फैला दा दिनै क'क्राझाराव 12था चिराङावबो जों मोनबा मोनगोन आरो आनडिभाइडेड बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो बेवहायबो माने 6था 7थाया मोनगोन उदालगुरि हिसाबै जों 6थाखौ दिनै तारिखाव बुंनो हायो दिनै मुद जोङो माने 27था 28था देरहानायनि मोनसे पजिसनाव फैबाय बेहाय माने खुनु कन्टेस्टआनो गैला उदालगुरियावथ' कन्टेस्टआ इउपिपिएलजों जाखाया बे माने बिजेपिजों जागोन क'क्राझाराव इउपिपिएलआबो गैखाया गतिके दिनैहाय माने इउपिपिएलआ 0 जानो थांगासिनो दङ एबारनि बिसायख'थिखौल' खुनु मथे गेलेनो हासिगोन बिथांमोना आरो 2026नि एमएलए इलेक्सनाव टिकेट लाग्रा रावबो बेक्तिखौनो मोननाय नंला बिथांमोना जे अबस्था जादों दिनै बिथांमोना लोगो आन्दायदों बिजेपिआबो जोगारबाय बिथांमोना होनदों बै सिट शेयारिंनि खुनु खोथा गैया फ्रेन्डलिबाबो गेलेनाय जागोन फ्रेन्डलि माने देरहानोखौथ' नागिरखायो बयबो फ्रेन्डलिबाबो देरहानो नागिरगोन देट मिन्स दिनै बिजेपिआबो एंगारबाय दिनै इजिपिजों लोगो जानो नागिरबाय थादों दा बेवहाय माने इजिपिआ बेहाय स्थितियानो गैया क'क्राझाराव जोंनि बिटिसिआव आरो दिनै बिथांमोना कंग्रेसजों रायलायखोमाबाय थादों जाहाथे जोंनि मुसलमानफोरनि भटखौ दाननो हायो खोमा बिपिएफनिफ्राय दिनै बेफोरबो खाथिनाय नङा आरो मालाय आरो बर' भटखौ जायफ्रा इउपिपिएल जानानै होफैबाय थादोंमोन दिनै बेखौबो माखासे एबिपिआ दाननानै लांसिगोन दिनैहाय दिनैनि तारिखाव नायोबा मोनफ्रोमबो समस्तियाव माने 7,000 8,000नि बारा भट मोननाय नङा इउपिपिएलआ माने जेनजोबगोन दिनैनि तारिखाव आरो बेनिखायनो दिनै बिपिएफआ सरकार दागोन बे 100% रोखा जाबाय बिथांमोननि कार्यकलाप बेखौ रावबो मोजां मोनाखै साख्रि बाख्रि होदों दिनै सिटेट माबा टेटनि साख्रि होदों जों खोनादों 15-20 लाख थाखा लादों होननानै बिराद इलिगेल सोलिदों जों खोनाबाय थादों दिनै साख्रि बाख्रिनि बादै टिका थुख्लि होदों गासिबो बाहेरानि मानसिफोर मोनजोबदों इरिगेसनाव 2023 सनाव 100था इरिगेसन खामानिखौ बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरनो होजोबदों दाबो जोंनाव प्रमाण दङ दाख्लै जों बेरगावआव नुबोदों 250 कौटि थाखाखौ छत्तीसगढ़नि सासे कन्ट्रेक्टारनो होदों कम्पानिनो होदों होमबा बिदिबा बिटिसिबासो सोर रागा जोङा जानो बड'लेण्ड इउनिभार्सिटि लेखा साप्लाय होबाय 500 थाखाखौ 15,000 खालामबाय सोर फरायसाया मोजां मोनगोन सोर लेक्सारार लार्नेड पिपलफ्रा सोर मोजां मोनगोन दिनै साख्रि बाख्रि 5 लाख होदोंमोन दिनै बिथांमोना दा मास्टार साख्रि होफ्लागासिनो दङ बिथांमोना बोरो 5 लाख साख्रि होनाया बोरो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाया बोरो 2026नि 3 जानुवारियाव जानाय मिटिङाव बिटिआर एकर्डआनो कमप्लिटलि माने रिजेक्ट जाखाजोबदों बेखायनो बुंनानै जेबो लाब गैला गतिके दिनै बे प्रमद बर' बादि सासे अजयगथा जाय माने गोहो गैया सालायनो रोङा बेबादि नेताजों रावबो थांफाया दिनै बाजेटखौ नायदो नों 250 कौटि थाखा हरफिनबाय दिनै नायदो 1143 कौटि थाखा हरनायाव 843 कौटि थाखाल' बाजेट खालामबाय इन्डिया गभर्नमेन्टआ दिनै माने 51 कौटि थाखाल' हरबाय थांनाय बोसोराव 175 कौटि हरदोंमोन दिनै जों बेसेबां लस जादों 300 कौटि थाखा लस जाबाय दिनै कार्बि आंलंनो 9 लाखल' पपुलेसन दङ बेवहाय 250 कौटि हरदों भारत सरकारा दिनै जोंनि 36 लाख मानसियाव मानो 50 लाखल' बा 100 कौटिल' माने 51 कौटिल' हरखो बेसेबां लासिंसिं दिनै आसाम गभर्नमेन्टआ दिमा हासावाव खालि लामा बानायनो थाखायनो 3,875 कौटि हरदों जोंना 843 कौटि जोंनो बेजोंनो लामा बानाय बेजोंनो दालि संख्रि गासिबो बायजोबनांगौ होनबा बोरै जानो फालाय बोरै डेभेलप जानो थाखायासो डेभेलप खालामगोन ना नोंनि खोथा गोदै बुंनाय बाथ्राजों रावबो उदै बुङा महात्मा गान्धीया बुंदों बे एन्टि स्टमाकआव जेबो आयेन जाया जेबो खोनाया होनना बुंदों जेबो आयेन सोलिया होनबा दिनै बिटिसिनि मानसिफ्रा बे प्रमद बर'नि सान्थि होनबाय थानानै खोथा बुंनायखौ खोनासंनानै सोरबा उदै बुंगोन बयनिबो न'खराव BA पास जाना बेखार दं कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनाखै बिल मोनाखै दा बेखौ बिथांनि गोदै रावखौ खोनासंग्रा रावबो गैया दिनै मोनसेजों खोनासंदों मोनसेजों हगारदों दिनै बिपिएफखौ बयबो हास्थायबाय बिपिएफ सरकारा 100% फैगोन जों इयुथ्सफोरनि खामानि मावगोन सिनियर सिटिजेननि खामानि इडुकेसननि खामानि मावगोन हा हुनि खामानि मावगोन आरो जोङो आइजोफोरनि खामानि मावगोन बे मोनबा जोंहा माखासे माबा दङ हा हु राननाय मोनबा जोंहा माबा दं मिशन दङ बे मिशनखौ जों साक्सेस खालामगोन आरो मिशना बे गेरेन्टिसो मोनफा जों बेखौ मावगोन बेनो जथेस्थ' देखायथों
गावनो सासे बिजेपिनि नेतामोन बिसिपिआ माबादि शक्तिशाली बिपिएफआ माबादि शक्तिशाली गावनो मिथिखागौ बिपिएफ जानानै बनरगावआ खेबथाम खेबब्रैयानो जाबायबो देरहालांनाया एबारबो जोंनाव थागोन रायजोफ्रा जोंजोंसो दङ राजिब बांगाला बेसेबां भट मोनगोन आं दिनै बुंनो शान्तिनगराव 8,000 बाङालि दं 8,000 बाङालियाव दिनै 6,000ल' फल जागोन 6,000 फल जागोन बेवहाय जों 3,500 भट मोनगोन दिनैहाय राजिब बांगाल हिसाबै 2,000 भट मोनगोन बर' भट 1,500 मोनगोन सावथाल भट 1,000 मोनगोन नेपालि भट 1,000 मोनगोन बिनि भटआ दिनै 7,500नि बारा 8,000 7,000नि बारा आरो बे क'क्राझारनि बेंगलिफोरखौ लानानै राजनिति खालामनो नागिरदों बे बेंगलिफ्रा खेबनै थुबाबो देरहाया मानो होनबा 8 लाखनि बिथोराव 7,000ल'सो फल जागोन डाबल बुयोबा 14,000 देरहायो नामा बेजों देरहाया थांनाय एमपि इलेक्सनाव जों 19,000 मोनदों बिजेपि इउपिपिएल एजिपि लोगो नांनानै 22,000 भट मोनदों बेखौ 3 भाग खालामनायसै दिनै थारिखआव 2 भागखौनो खालामदे 22,000आ 2 भाग खालामनायसै 11,000ल'सो जोंहा 19,000 मोनखानानै दं बबे अंकखौ खालामदों बेलाय माबानि अंक मास्टार जाखो राजिब बांगालालाय बे बेसेबां रोंगौ सोंलाय बेसेबां माबा रोंगौ बिलाय दा आंखौ बायदिसिना होनगोन बे खिन्थु बिनि मेलेम टेलेम जों हमदांनो हाजोबो दा बेखिनि बाथ्रा आरोखि देबरगाव समस्यायाव बिथुहिनो बारग'सो महिलाफोरखौ फेजेननो थांदों सोरबा आइजोनि नाम लादों बेयाव सानजौफुआव जायबायदि गेलेहोफैगोन बेथ' माने खर' गाज्रिफोरनि राव बे पागल नाखयखि सागल नाखायखि होननाय बाथ्रा दंना दिनै बे फेरेंगा मोना गावखौनो खज्र' गाज्रि बायदि दिन्थिदों बे बिहारनि राजनिति नङा राबरिदि बेखौ एबिसिडि रोङैखौ लालुआ चिफ मिनिस्टार खालामदों बेखौ नङा गावनि बिसिखौ लाबोना होफैदों ना प्रतिभाखौ होफैदों जोंहा बे केम्पेइन खालामनांगौ गैया दिनैबो केम्पेइन खालामनाङा दिनै खेबसे मिटिं खालामबाय जोङो जों बुंहरबाय वार्कारफोरखौ बयबो मावलायदो बेनो जथेस्थ' जोंना बेवहाय आरो बिहार राजनिति नंदों बे दिनै गावनो देरहागोन ना देरहाया दिनै बिथाङा आरो जेराव जोङो माबा गेलेगोन बे रनजित बसुमतारी गेलेगोन जोंबो बेवहाय हिनजाव केन्डिडेटखौनो होगोन जोंबो सोरबा एक्ट्रिसफोरखौ लाबोना होफैगोन खाम्फा बरगयारिमोन जुदि गेलेयोबा जों एक्ट्रिसफोरखौ लाबोनानै गेलेहोफैगोन जों बिथांमोनखौ मिथिबाय सोब बुंनांगौ जेबो गैया दिनै जों मिथिनानै दङ इउपिपिएलआ मोननै बाहागोआव गावबाय आरो दाख्लै माने दुखु मोननानै उरखाव गोरा ब्रह्म बायदिसिना खन्थाइ रायथाइ लिरलागासिनो दं पस्ट खालामनायखौ बयबो नुदों बिथांमोननाव मोननै पार्टि जानानै दं दा दिनै बे टिकेट राननायाव दावराव जागोन खुनु सासे टिकेट बिगाव कन्ट्रल खालामनो हानाय नङा बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट गेलेदलाबायना गाव गावनि भटखौ सोखावग्लाजोबनानै गावजों गाव जुद्ध नांनानै गावसोरनो सेस जागोन आरो मालाय बेहाय जों आरो थांदेरनांनायानो नङा थांदेरनांनाय नङा दिनै ओरैबादि बान सालायगोन जों बिपिएफनिफ्राय बिथां बे चक्र बिहुआव हाबनानै रावबो ओंखारबोनो रोंनाय नङा गावसोर धंस' जाहैजोबगोन आरो मालाय बेवहाय बे चक्र बिहुखौ जों खालामगासिनो दङ बिथांमोना एजिपिजोंबो नाख्रेबजागोन बिजेपिजोंबो नाख्रेबजागोन सोरगिदिं बिथांमोनखौ अखेबनो दिनैहाय बिथांमोननि कुकर्मखौ दिनै नाख्रेबनो थाखाय राबना जेरेखम धंस' जालांदों सीताखौ अपहरन खालामनानै बेबादिनो सारा दुनियानि गोहोफ्रा दिनै जेरेखम सीताखौ लायनो थाखाय मोख्रा फालोआ राम सेतु बानायना बारलांदों सीताखौ उद्धार खालामदों बेबादिनो दिनै गोग्लैसोनाय बिटिसि धंस' जालांनो नागिरनाय जोंनि बिमा हादोर बिटिसिखौ धंस' खालामनो नागिरनाय बेखौ जों उद्धार खालामगोन दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठी 26टा जाति जनगोष्ठीया जोंजों दङ बिमा सीताखौ जेरेखम रामा उद्धार खालामदों बेबादिनो जोंबो 26टा जनगोष्ठीखौ लानानै बिटिसिखौ दिनै खैफोदनिफ्राय जों लाबोफिनगोन खुनु माइनास जाया दा बिपिएफ हिसाबैसो जों दंबाय थायो बिपिएफ मानसि रावबो थाङाखै साफा सानै मानसिफोर देवानिफोर सोरबा बिसिउनि नेताफोर 10,000 20,000 लबाव थांदों खुनु रायजो राजा थाङाखै आरो जोंनि बिपिएफआ थांदोंबा साफा सानै गेसाव नेताफोर थांदों खाम्फा बरगयारि अलरेडि रेजेक्टेड लिडार जेनग्लिबाय थानाय मानसि थांदों चन्दन थांदों कराप्टेड नेता बियो दिनै निउस मिडियाआव ओंखारगासिनो दङ WPTनि 300 कौटि थाखानि केलेंकारि मा केलेंकारि खाम्फा बरगयारिनि सरित्रखौथ' मिथिगौ ओंखायनो जों गान्दला राजा होनदों बेखौ सात गाथोननि दै लोंनानै सागोर बारलांगोन मागोन लायनाय मेथाइ गैया होमबा थिग बिनि सरित्रआ बेनो दिनैनि थारिखआव खाम्फा सेवलांबाय 2 कौटि थाखा लानानै जयेन जाहैदोंनो दिनै बे 2 कौटि थाखा लानायखाय फैफिननो नागिरबा फैफिननो हाला दा बिथांनि आथिङा जिनज्रि खानानै दंजायो आरो मालाय जिनज्रि खानानै दोननाय दा चन्दन खाम्फा थांथों हितेश थांथों सोरबा थांबावथों जोंनो लिडारखौ नाङा जोंनो रायजो राजाखौसो नांगौ माने लिडारनि भटआबो गांसेल' रायजो राजाफोरनाबो गांसेल' ओंखायनो चन्दन बादि लिडारा थांबावथों सोरबा बिपिएफ नेता थांनो लुबैदों थांथों आपत्ति गैया जों रायजो राजाफोरखौ दिनै जयेन होदों 650 जन जयेन होदों बेहाय दहाय फुङाव देबरगावआवबो 850 जन मानसि जयेन होदों जोङो बा जोंहा मानि खमि दं दरखार गैया खाम्फाखौ दरखार गैया रेजेक्टेड लिडार खाम्फा बादि गोरों मेला नेता दं मेला इयुथनि सेंग्राफोर फैबाय डक्टरेट जानाय मेला फैबाय मेला रिटायार्ड प्रफेसार लेक्सारार आइएएस अफिसार आइपिएस अफिसारफ्रानो जोंनाव फैजोब्बाय फैयाखै होमबा एक्स बिडिअ फैबाय सोरबा एनआइएनि अफिसार फैदों सोरबा माने स्पेशल ब्रान्चनि डिपुटि डाइरेक्टर फैदों बिटिसिनि सेक्रेटारि प्रिन्सिपाल
सेक्रेटारिफ्रा जोंनि दलाव जइन जादों होमबालाय खाम्फालाय माथो दाम दं बेहायलाय खाम्फा बादि बिए पासआ जोंबो ना नङा होमबा नंगौना नङा बा बयबो एखे बिसिनि टेम्प'आ जोब्बाय नंगौना नङा मोनसिनि टेम्प'आबो मोनसे थायो जेरखम सियार माबाफ्राबो मोनसे टेम्प' थायो बुस्थुफ्रा गारिफ्रा 10 बोसोरनि उनाव भाङा सिङा गाव हारसिंनो जालाङो थिग खाम्फायाबो 15 बोसोर बिटिसि 17 बोसोर बिटि खालामनानै बिनि टेम्प'आ जोबलांबाय दा बिनि खोथा बाथ्रा जेबो सलिला इउपिपिएलआवबो सलिखाया लेंजायानो गावसोर थांसिमलाबायो ओमफ्राय आख' फाख' मोननानै प्रमद बर'आ बै खाम्फाखौबो फंनैसो बुंहरदो बेबादि जायो आरो मालाय दा जों बुंनायखौनो फाग्लासिया रोनांलाबायो गुन्जेर अरबाय मा अरबायनो गावहानो गुन्दिजों एवनाय सेवनाय ओंखायनो गाव खारदों आरो मालाय गावसो अरजादों मिथिबाय बेबादि रेजेक्ट लिडारखौ रावबो नाङा समस्थिया सुखुयैखायनो देरहाहोआखै नङा होमबा समस्थिनि रायजोआ सुखुवाबा बेखौलाय आरो गावहा थानानै मा लाब दं ओंखायनो गुन्जेर अरजानाय नेताया गावसो बिपिएफआ साल गोरा बिराद जानला मोनला एम्फौ अरनो हाया बे फुरा मिसियर जानाय दिनै बिपिएफआ दिनैनि थारिखआव 25 बोसोर जानोसै 25 बोसोर जाबा सासे मानसिया बिराद मिसियर जायो हाबा हुखा लानो हानाय साख्रि बाख्रि लानो हानाय समाजनि खामानि मावनो हानाय ओरैबायदि गोरलै नंला बियो मिथिबाय बे गोदोनि दंफांनि दालां नंला बियो बे जाबाय जोंनि पिलार बसायनाय जाय पिलारा 100 बोसोरबाबो जेबो जाया दालाङा बेबादिनो मोनसे खुन्थिया दिनै बिपिएफआ गसंना दं रायजो राजाफोरनि थाखाय जों रायजो राजानि खामानि मावगोन सेंग्रा सिख्लाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन इडुकेसनखौ जों डेभेलप खालामगोन प्रमद बर' बादि लेखानि फायखारि खालामा जों 500 थाखाखौ 15,000आव फाननाय बायनाय खालामग्रा जोंनाव बिदि नेता गैया लाख लाख थाखा लानानै बिटिसिनि टिकाखौ बायरानि मानसिफोरनो फानजोबनाय कौटि कौटि कमिसन लानानै बेबादि जोंनाव गैया जों रायजोनि थाखाय गसंगोन जों रायजोनि थाखाय अरायसम दं